लोगोफोर गुड मर्निं मोनसे भिडिअ लाबोदों आरोना अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबसिम नायनो थादों आरोना नैबे हाग्रानि मोसौआ हाग्रानि जुनार आरोना माने हाग्रानि मा होनो हाग्रानि मैसो आरोना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव फैदों आरोना बबेनिफ्राय फैदों बुंनो हाया ओमफ्राय मोनसे जाथाय जादों आरोना मा होनो जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव हाबनाय सिलबारि नङामोन दै मा होनो बुंखिपारायाव बुंखिपारायाव सासे बाङालि बुरैखौ माने बे जार्सि मोसौ ना हाग्रानि मैसोआ माने सौदों आरोना सौनायखौथ' नुवाखै जेनेबा ओमफ्राय सौदों आरो सौनानै ओमफ्राय दा बिराद माबा जानानै दं आरोना बिदियावनो आरोना उदै खाथियावनो माने मा जादों एसे जखम जादों आरोना नोंथाङा नै बेखौ नायबानो जाबाय नै लोगोफोर सिरियास दै लोगोफोर सिरियास हाग्रानि मैसो दै सिरियास गिख्रांथावखा दासान्दि जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बरबाजार एरियायाव माने ओरैबायदि जागासिनो बरबाजार सिलबारि आबादिपारा ओमफ्राय ओरै बुंखिपारा माने बुंखिपारायावथ' जाथाया जाबायनो नै सासे बुरैखौ मानो आरोना लोगोफोर Alvaro lo voy a quemar. Todo por aquí le da. Cámara to cámara. Esa es na, आगे. Kurban na manu. Nai curious. Basta. Pura mata usah berdiri. Sing ini tu apa? Yang muda tu itu. नै लोगोफोर हाग्रानि जुनारा बेनो आरोना लोगोफोर हाग्रानि जुनारा बेनो लोगोफोर जेबो गिया आरोना एकदमबारे खुबैबाबो होबाबो माबाबो जेबो गिया आरोना लोगोफोर नाय लोगोफोर नाय माबायदि न' थाफैलाबायदों एकदमबारे होबाबो गिया दे होबाबो खुबैबाबो गिया नै लोगोफोर दहाय फुङावसो जाथाय जानाय आरोना बे हाग्रानि माबाया मैया माने फैनानै माने बै बुरैखौ मादों आरोना बे सिलबारि बुंखिपारायाव आरोना बियो माने फुङाव आरोना 9टा 9:30 10टासोआव आरोना लोगोफोर नायदो दा उदैयावनो सौदों आरोना बे बुरैया खानो हाया नालाय जेसे हायो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालाम आरोना लोगोफोर आरो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर भिडिअ बेखिनियाव जोब्बाय आरो बाय बाय लोगोफोर